Dia mosaदो लागाव Dia mosaदो Sabayबो नै नोंना जाबायबो मोसादो दे दै बारनोसैथ' गोदो उन्दैयाव बारनो मोननायल'मोन ना दिनैसो जों दिनैहाय मोनाबिलि पिकनिक स्पटआव दंफैयो आरो मोनाबिलि पिकनिक स्पटनि एसे बेलेग साइडजों जों पिकनिक जादों ओमफ्राय मोनाबिलिखौ नुफेराखै नालाय बेरायनो थांनो नागिरदों मोनाबिलियाव ओमफ्राय दायो दैसो बारनांगौ आं गब'बा गैलाहाय खुथा खुजोबखाबाय दै बारनोसै बारा बासननो मारै नुखो दे आबैयाव फैनानै साइज ने आंनि मथेबा आइफवालिया बेस्ट आरो बेयावहाय बिराद सान्दुंबो मानसिबो बिराद क्राउड मोसानो लोगोसे जाबाय बैयाव मोसाहैनोसै जोंनि पिकनिकआव ने मोजां नङा मोसानो So this is called Mwnabili picnic. It means evening picnic spot. माबानि बायदिल' जाना फैखाबाय दुबाइनि बायदिल' आयै मारै जाखो ओइ दुबाइनि बायदिल' जाना फैखाबाय आं दुबाइनि सेक बायदिल' जाना फैखाबाय दुबाइनि बायदिल' जाना फैबाय बाल उफाय गैया सान्दुङा ने खामानि गैया आइफवालि बायदि खाने बेकार फैसा गारनो लुबैयो आइफवालिया जि खारजोबसै ओरैबायदि बेदर खारनाया गोबां लोगोसेबाय मा बिब खारजोबबाय लेथ्रा खालामजोबो जोंनि मानसिफ्रा ना माबायदि नायनो फट' लानाय माबायदि पस्ट नायनो आं मोनसे सैथो खोथा आइफवालिया बेस्ट आरो ओमफ्राय अबसे मोनाबिलिया जोंनि खाथि जायो एक्चुअलि खाथिद्रायबो नङा गेजेरावनो बायदि होनजायो मोनाबिलिया एसे खाथिसिन जागोन आरो जोंनिफ्राय ओमफ्राय आइफवालि इज बेस्ट आंनि मथेबा दाख्लैथ' आं फार्स्ट थांनायाव मोजांमोन 29 ना 28आव थांदोंमोन नालाय जों फेमिलि पिकनिक मोजांमोन आइफवालिया क्लिन कमिटिनि मानसिबो आफ्टार इटिं पिकनिकनि उनावहाय क्लिन खालामना दोनफिनोमोन मोजांमोन ओमफ्राय साया बांसिन दङ आरो आइफवालियावहाय बेयावहाय बांद्राय साया गैया ओरैबायदि क्राउड जाजोबो नै मानसिफ्रानो लेथ्रा खालामजोबो ना जोंनि मानसिफ्रा बेनो प्रब्लेम आरो माय गड सान्दुं खर' गिदिंजोबखाबाय दखानफ्राबो हाग्राबारि आइफवालिया मोजांसिन ने आइफवालिया मोजांसिन साइख्लुम बैग्रि बिफां बेयाव बैग्रिबो सायाबो गैयाना अरेन्ज बायस'नाय ना न'नि भुटाननि खमला मारै होदों फिसा फिसाथारना इयो माबायदि खमलायलाय फिसा बेलाय माबा नारें लेबु बायदिसो नुदों माथो ए आब' अबेया ए र' ओइ आब' ओरै फैलाय लायो लादो 80 थाखानि हरनोसै होनदों बेखौ थफ्ला बुरजाखौ बैग्रिखौ लानि दे जाहैनो जायगानि गोजा मादैमोना सान्दुङानो आयै नोंसोर न' बानायना लानांगौमोन इयाव देरा
सानफ्रोमबो फानखायो न' बानायना लानांगौमोन सान्दुङा नै ना हरै सिनायहैबावगौमोन ए हर थायो बेयावनो नाथाय दैलि फैयो ए बे खाथियाव गामि दं दा बर' गामि ने बैग्रिखौ लानि बैग्रिया बेसेबां लादो 20 थाखा जाहैनोसै बे बारनि पिकनिकआव बैग्रि खानानै जानो होनबाबो मोनजायाखै फिथाइयानो गैया बायना जानांसिगोन एसे गोमोनहां गोनांखौ लानांगौमोन ना बेनो मोजां रायजोनि पिकनिक आयौ मोनजाजेनबाय दाउ लकेल ने दाउ लकेल नै ओरैबो मादैमोना ओंखामा बै गाहायावसो संदोंमोन जोंनियानो ओइ गाहायावहाय ओमफ्राय सान्दुं गोजाखाय बैयाव दै दङना हनै बै दैसायाव संदोंमोन ओमफ्राय सान्दुं गोजाखाय बे गोजौआवहाय आब्रां गोजौआव बानायनानैहाय माबाबाय बाबाना बानलु बाथोनल' मोनदों दाबो आब' दाबो फैयाखै दे लखबखादो दा बाबा लकेलालाय बिदिनो जाखायोना लकेल दायो लकेल दाउ दा लकेल सोलायलांबाय आंसो आलु कफिबोथ' मोनजाया बाबाया लकेल दाउ जानोसै चलो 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 हाजो गोजौआवसो आं बोरै ओंखारबावगोन दायो नै दा माबायदि गोजौआवसो ओंखाम जाफैदोंमोन जोङो सान्दुंनि थाखायनो मबाइलाव नुनांगौ ना मोसानाया मोसादो मा मोसादो दे मोसानोहाय गोदान बोसोरनि बेस्रा मोजां नुदों दाना पिकनिकआ जाखांबाय थांनांगौ लामायासो नै लामाखौ नाय माबायदि हाद्रि गोदोजोबनाय बालाबारि जि खस्थ' जानोसै माबा बायदिल' जाखाबाय काटारनि शेख बायदि हाबिबी काम टु दुबाइ होननाय बायदिल' जाजोबखाबाय ओरै होथेजोबलायनाय हाबिबी काम टु दुबाइ स्टाइला इदि जाजोब्बायब्रा ओइ मा नागिरबाय थाखो ससमा नागिरदों थांनांगौआ नायदो लामाया माबायदि हाबावगोन जानो आं बेफोराव सालायनो बारा एक्सपिरियेन्स गैलाब्रा बिदिफोरखौ सालायनोबाथाय नै बेखौ लाबावनांगौसो ओमफ्राय खै केजि दंथाय मानसियाबो 50 केजिसो जागोन नामा 60 केजि आंसो समान एथ' लोगो हांख्रिंख्रिंआनो थैलायगोन थैनोसै नै थांसै सालायनानै स' दिनैनि पिकनिक जानायनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना बिराद इन्जय खालामबाय बांद्राय भिडिअखौ लायासै ओमफ्राय लाइक भुटानाथ' एकदम खाथिखानो ओरैहाय बबेनिफ्रायथाय भुटाननि सिमनाया बेखौथ' बुंनो हाला मोनाबिलिया ओइ फारसेथिं नै ओरैहाय नै मोनाबिलिया ओरैजाय आरोना ओमफ्राय जों मोनाबिलियाव बेरायनानैल' फैबाय मोनाबिलियाव फैबाय जोङो दायो थांसै न'आव थांफिननोसै गोदान बोसोरनि मुङाव बयनिबो गाहाम हामलायनाय बावहरबावबाय स' थांसै होमबा